रुंसारि एमएलए माजेन्द्र नार्जारीनि रुंसारि सान फालिदों। 28 नं गसाइगाव बियाबनि एमएलए रुंसारि माजेन्द्र नार्जारीखौ गोसोखांनानै बिथांखौ मान बाउनानै दिनै बिथांनि थैनाय सान फालिदों। गसाइगाव जिल्ला बिपिएफ राजखान्थि हान्जाया। मख'जाथावदि रुंसारि माजेन्द्र नार्जारीनि थैनाया दिनैजों 1 बोसोर जाबाय आरो बिथाङा कभिड-19जों साग्लोबजानानै आरो गोब्राब बेरामजों नारसिनजानायाव दिनैनि सानावनो रुंसारि जादोंमोन। बिथाङा गोलाव बोसोरनिफ्रायनो बिपिएफ राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन आरो बिथाङा 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय गासै खेबब्रै एमएलए जादोंमोन आरो बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय गोबां बिहोमा होलांदों होनना फोरमायदों। थ' जोंनि 28 नम्बर समस्थिनि मानगोनां एमएलए रुंसारि माजेन्द्र नार्जारिया दिनैहाय बोसोरसे फुरा जाबाय। ओंखायनो दिनै जों बर्षपति माने मृत्यु बार्षिक हिसाबै बिथांखौ जोंनि गसाइगाव जिल्ला बिपिएफनि जानानै बिथांखौ स्रद्धा बा सन्मान जानायनि थाखाय जों दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा जोंनि बिपिएफ दल खुलिनायनिफ्राय जोबजासिम खेबब्रै खेब बे 28 नम्बर समस्थिखौ गोसो गुवार मानसि हिसाबै बिथाङानो दखल खालामबोबाय थादोंमोन आरो बिभिन्न दलफ्रा फैदोंब्लाबो बिथांखौ जेबो खालामनो हायाखै, ललेटबो सोमावनो हायाखैमोन। खनब्रै खेबबो बिथाङानो जोंनि नैबे 28 नम्बर समस्थिखौ दखल खालामबाय थादोंमोन आरो बिथांनि दिनावनो जोंनि बिटिसिनि आवथानि बाहिराव थानाय तामाहा दिंदिङा हरै एकदम खामानदाङा एरियानि जेसेबां जोंनि नन ट्राइबेलफोर एरिया दं बेवहाय बिथाङा जेरोखोम धरननि माने डेभेलपमेन्ट खामानि मावलांदों, बे डेभेलपमेन्टनि खोमाथाजोंनो बे डेभेलपमेन्टनि थाखायनो बिथांखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौ जुग जुगामि भाबै थाबाय थाथों होननानै आसा खालामदोंमोन। नाथाय इसोरा जोंखौ हरखाब जोंनि गोसोआव दाहा दोननानै बिथांखौ दाखालि थांनाय मे मासावनो बिथाङा जवा बोसोरनि मे मासाव बे दानि कभिड जाफुबाय थानाय समावनो बिथाङा कभिड जानानै गुवाहाटी हस्पिटालाव रुंसारि जालांदों। दा दिनैहाय बिथांनि थैनाय साना बोसोरसे फुरा जाबाय। ओंखायनो जों दिनै गसाइगाव जिल्ला बिपिएफ दलनिफ्राय बिथांखौ सन्मान जानानै जों बयबो जोंनि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि गासैबो हारि माहारिफ्रा फैनानै बिथांखौ लैहोर लैहोर फैनानै मान बावफैदों। बेनि थाखायनो आङो रायजो राजाफोरनि जानानै आङो जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ आं गोजोननाय बावहरदों, जाहाथे बिथांमोना जोंनि खावलायनाय बादियै बिथांमोना नुजाफैनानै जोंनि बे दिनैनि अनुस्थानखौ जोंनो साक्सेस खालामनो थाखाय आं बयखौबो धन्यबाद जानायहरबाय। जेरखम जों नोंथांमोना मिथिखागौ दिनै जों रायमाना सराइबिल ओनसोलफ्राव थांबा नुगोन जे रायमानायाव जोंनि गसाइगाव साब डिभिसननि बिथोराव गावनि समस्थि गावनि नेटिभ भिलेज हिसाबै बेवहाय दोंफ्रामबो जि लामाफोर दं जों खुगाजों बुङा, नायबा मिथिगोन बिथांनि अबदानजोब बेवहाय ओरैबायदि बुरजा लामा दं, 30थासो लामाया बेयावनो ओरै बिदिं गिदा खना खनला फिसजोब। आरो बे जोंनि आउटसाइडआव थानाय दिंदिङा तामाहाट एरिया ओनसोलाव नोंथांमोना थांनानै नाय एखे खामानदाङा बागडग्रासिम बेवहाय जि धरननि लामा अबस्थामोन बिथांमोना साइकेलखौ फाफ्लियाव लानानै फैयोमोन। जि बोसोरनिफ्राय माजेन्द्र नार्जारिया जोंनि बिपिएफ दलनिफ्राय देरहासार जानानै एमएलए जाजेनदों, बे समनिफ्रायनो बे जोंनि तामाहाट टु श्रीरामपुर लामाया मख'जाथाव मोनसे माबायाव दंमोन। दा नायदो नोंथांमोना बिथांनि दिनावनो बे लामाफ्रा जाजोबनाय। बिथाङा बहुद धरननि जोंनि बे गसाइगाव सार्केलाव बहुद धरननि बे गसाइगाव महकुमायाव गावनि समस्थिनि बाहेरायावबो बिथाङा गावनि एमएलए क्षमताजों बै समाव जिहेतु जों सरकारजों जों एलायन्स दं हिसाबै बिथाङा बहुद खामानि मावलांनो हादों। नोंथांमोना दलनि जानानै बिथांनि खामानिया मा मा आद्रा दं होननानै बुंसै? आद्राया बिथाङा आद्रा दालांनाय माने दा बर्थमान सोलिगासिनो दं, माखासे थालांनायखौ अलरेडि टेन्डार जाखांनानै बेफोर खामानिया जाफुंगासिनो दं, मोनसेबो आद्रा थानाय नंला। बिथांखौ सन्मान जानानै जोंबो जाय थिखादारफ्रा मोनदों इमिडियेट नोंथांमोना बिथांखौ सन्मान होनानै मावजोबनांगौ होननानै जों बुंखाजोब्बाय, दा हाजोब्बायबो।